हाग्रामाया दिनैनि दिनाव माने हाथाय गैयै मोसा बोराय आरो नङाबा माने गं बायनाय मैसो बेह्रा। दिनैहाय जोङो दतमा जे एमएलए एलएसि नि सिङावहाय जेसेबांनाखि बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लानानै जों मोनसे गेट टुगेदार लादों। दा बियो जोंनि एमपि इलेक्शननि मोनसे वार्म आप फ्राय माने जोंना प्रिपारेसना फ्राय जाबाय जोब्बायखौनो होनजाबाय। दा जास्ट माने इलेक्शना जेब्ला जायो अब्ला जोङो खोब माने रंजा बाजायै बे इलेक्शनखौ एबार जों देरहानो हागोन बेखौ जों आसा खालामदों। दासिमबो इउपिपिएल दोलो हिसाबै पेनेल लिस्ट फोसावनायखौ नुनो मोनाखै। पेनेल लिस्टआ फ्राय माने बियो जोंनि लेभेलाव बेखौ जोङो बुंनो हाया। खारन जिहेतु जोंनि केन्डिडेटआ माने मृत्युजतनि एनडिए नि केन्डिडेट जागोन बेखौ मोनसे कर कमिटिनि गेजेरजोंहाय हयथ' बेवहाय इउपिपिएल नि हाइकामान्डनिफ्राय थागोन आरो बिजेपि नि हाइकामान्डनिफ्राय थागोन आरो एजिपि नि जुथायै सावरायनानै सोरखौ होनाय जायो खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंबो मिथिदों। दा बेवहाय हयथ' मिडियायाव एफा एनै लिक खालामग्रोदों। दा फाइनालि जोंनि बे फर्मेलि जोंनि दोलोनिफ्राय माने फोसावथ'नाय जायाखै। खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंनि दैदेनगिरिनिफ्राय जों मिथिनो मोनदों। क'क्राझार हिसाबै नब कुमार सरनियाबो मोनसे गेलेगोन होननानै मोनसे थांखि नुनाय जादों। बे बिथिङाव मा बुंगोन सार? नब सरनियानि बाथ्राया माने ओरैनो जाय बिथांमोनहा बिथांखौ एसटि सार्टिफिकेटखौ दाननायनि थाखाय केस होदोंमोन बिथांमोनहा दानजाबाय होननानै हाइकर्टनिफ्राय जे मोनसे अर्डार जाबाय बेखौ मिथिहोदों। किन्तु इलेक्सन कमिसननिफ्राय माने एक्जेक्टलि बिथाङा गेलेनो मोनमारगोन ना मोनमारा बेयो दासिमहालागै माने क्लियार जायाखै। जुदि इलेक्सन कमिसनारा जुदि बेखौ गेलेनो मोननायनि जुदि माखासे आयेनगत भाबै राहा दङबा हयथ' बिथाङाबो खारन 10 बोसोर एमपि जाबाय हिसाबै निस्सय गेलेगोन। आरो जुदि बिथांनि सार्टिफिकेटआ गमामायै जुदि हाइकर्टनि निर्देश मथे जुदि दानजाबाय आरो इलेक्सन कमिसनारजों गनायजानाय नङै जुदि जाबाय अब्ला हयथ' बिथाङा गेलेनो मोनाबो जानो हासिगौ आरोखि। दा बेखौ आंबो बे समावहाय क्लियारलि बुंनो हाया। हयथ' बेखौ इलेक्सन कमिसनारनि सायाव बे थाबाय। क'क्राझार हिसाबै माबायदि साखाफारा जिहेतु बिपिएफ दोलोआबो मोनसे स्ट्रं हिसाबै खामानि मावगासिनो दं। बिपिएफ दोलोनि जोंनियाथ' फ्राय माने जोंना प्रिपारेसना कमप्लिट। दा बेवहाय बिपिएफ दोलोनि स्ट्रंखौ जोङो बिथांमोना जे स्ट्रं बेखौ जोङो एखेबारे माबादि स्ट्रं जों बेखौ रायजो राजा मिथिखाथारबाय। खारन गोबाव सम मन्थ्रि जाबोनाय एमएलए जाबोनाय बे आब' प्रमिला बायद'आ जे प्रकास खालामबाय बेनिफ्राय एकदमबारे क्लियार आरोखि। हयथ' माखासे दैदेनगिरिफ्रा माने गेजेर खन्द'नि दैदेनगिरिफ्रा माने जोबोद स्ट्रं होननानै बुंथिनानै लाबाय थादों। किन्तु प्रमिला बायद'आ जाहैबाय सासे गागि पलिटिसियान। गोबाव सम एमएलए जाबोबाय बिथांनाव बिराद अबिगथा दङ। दा बिथाङा मिथिगौ बबे समाव माबादि परिबेसावहाय देरहानो हायो बा जेननो हायो। दा बिथाङानो अलरेडि माने प्रकास खालामखाथारबाय आं इलेक्सन गेलेनो हानाय नंला आरो रुलिं पार्टिया खुब मोनसे क्रुसियेल माने इलेक्सन गेलेगोन बेवहाय माने देरहानायनि खुनु अंख गैया। बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा। बेखौ आब' प्रमिलाया गावनि रावजोंनो मिडियानि सिगाङावहाय बिथाङा बुंथिबाय आरो बेखौ बयबो रायजो राजाया नुबाय। दा बे हिसाबै जायखि बुंनानै लाया मानो माने बिपिएफआ जे दिनैनि दिनाव स्ट्रंबाव बेखौहाय माने रावबो फोथाया आरोखि। खारन आरो बिथांमोनहा जे दुरबल। दा बेवहाय मोनसेनिफ्राय जों मिथिबावो जे बिथांमोना जे पेनेल लिस्टआव जाय मानसिफोरनि नामखौ लादों बेबो मोनसे फोरमान आरोखि। बेनिफ्रायनो जों मिथिबाय जे बिथांमोना खुब दुरबल अबस्थायाव दंसै। आरो बावैसो समनिफ्राय जे पेनेल लिस्ट दिरुननायनिफ्राय मानब गेदेर माने खाम्फा बरग'यारि बिथांखौ दिनैहाय जोङो मेल मिटिं आरो मिडियाफ्रावबो जोङो नुवाखसै। बिथाङाबो एसे आनज्रायनाय बादि जों मोनबाय आरोखि। खारन
दा सासे मंगल ग्रहनिफ्राय लाबोदों होननानै आं दाखालिबो बुंदों। दा बिथाङा माने हाग्रामानि खिबु थाफाबाय थानायखौ नुदों। बेखौ नायोब्ला माने बिथांमोना गोदाव सोराव जाबाय, माने लामा आन्दायबाय आरोखि। दा बेखौ जों नुदों आरोखि। आरो दिनैनि दिनाव BPFनि IT सेलफ्रा हाग्रामाखौ एखेबारे टाइगार इज बेक होनलायथारो आरोखि। टाइगार होननानै बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौहाय बुंनानै लायो। खिन्थु जोंथ' सानो जे हाग्रामाया दिनैनि दिनाव माने हाथाइ गैयै मोसा बोराय, जों बेखौ रुजुनो हायो आरोखि दिनैहाय। आरो नङाबा माने गं बायनाय मैसो बेह्रा। दिनैनि दिनाव बिथाङा खुनु बिदि माने गोदोनि बादि जेबो खालामनो हाला, बिथांनि सोगोमनायखौबो रावबो गिला। आरो बिथाङा सासे आउटडेटेड माने नेता। आरो दिनैनि जुगाव हाग्रामा बादि नेताया माने जोंनि रायजोनि जौगालु हाबाफारि लानाय बा जोंनि जे सुबुं सम्पद दानाय बा दिनैनि बे माने खोब माने एडभान्स जे ससाइटि बेखौ दैदेननायावहाय दिनैनि दिनाव हाग्रामानि बे दिन गैला आरोखि। जों बेखौ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव मित्रजुध दोलोनि बिजाथिया बेसेबांसो भट लानांगोन देरहागोन होननानै आसा खालामो? क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।